दायो जोङो क'क्राझार बिसमुरिनिफ्राय थांगासिनो दङ रायमना नेशनेल पार्कसिम। रायमना नेशनेल पार्कनि हाग्रा गेजेरजों थांनानै जोङो जमदुवार पिकनिक प्लेसखौ जों नायहैगोन आरो नोंथांमोननो देखायलांगोन। नोंथांमोना जोंजों लोगोसे नायलांफाबाय थाबानो जाबाय। रायमना नेशनेल पार्कआव थांनांगौब्ला जोङो कसुगाव जानानै थांनांगौ जायो। ओइ बाबुमोन, फाइनेलि जोङो सफैथारनोसै। नैबेलाय बेनो रायमनानि बाजार सखा। सफैथारबाय। वेलकाम टू रायमना नेशनल पार्क। अब शुरू हुआ हमारा जंगल का रास्ता अप टू द जमदुवार पिकनिक प्लेस। नायलांबाय थादो लोगोफोर, बिदिब्ला दंफां लाइफांफोरा जोबोद समायना, नाथाय जायगाया जोबोद गिथावना। हाग्रा गेजेरनि एसे बिथोराव जों हाबबोबाय, खिन्थु नाथाय दाबो सासेबो मानसि थांनाय लोगोखौनो मोनाखै। वाव, नायदो माबायदि लामा दङ। ओइ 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 बापरे बाप, गोथौथारलै। दै थानायबाथ' जोङो बेखौ बारनो हानाय नङामोन। दै गैयैखायसो जोङो जायखिजाया राहायै बारबोबाय। रावबो थांलाय फैलाय गैयि जायगायाव हाग्रा गेजेर गेजेर थांनाया जोबोद गिनो गोनां बाथ्रा। ओंखायनो सोरबा एसे गिनाय मानसि दंब्ला दा फैखा। जोबोद गिथावना खिन्थु जायगाया। माबा मोनसे जायोब्ला नोङो थांफिननो हानाय जेबो राहा गैया, गारिया गाज्रि जायोब्ला। दै सोंदोंमोन जोङो लामायाव माबाफोर ओंखारनो हागौ नामा होननानै। गथ'फोरा बुंदों मुफुर ओंखारलाबायोनो। ओंखायनो एसे गिलुं गिलुंयैसो फैदों जोङो। जेबो मिथिखाया जोङो, थांफेराखैबो फैफेराखैबो। जास्ट बे थांलाय फैलाय लामाखौ नुनानै लामाल'सो जोङो फैगासिनो। खिन्थु माहा सफैगोन, जमदुवार सहैगोन ना मा सहैगोन जेबो मिथिला। मबाइलाबो ट्रेक खालामनो हाला, जेबो खामानि गैला, नेट मोनला। थांबायल' थादों आरो थांबाय थादों। खिन्थु जायखिजाया जोबोद गिथावनाथारलै नै। जेबो नुनो मोनखाला। थेवबो मोजां बाथ्रा, खिन्थु दे दासिमाव जोङो जेबो मासेबो जुनार नुनो मोनाखै। हाग्राल' आरो हाग्राल'। गोसोआवल' फैयो माबाफोर ओंखारना होगोनदां होननानै। खिन्थु गसाइनि अननायाव दासिमबो नुवाखै, आरो जाहाथे जेबो जुनारफोर ओंखारलाबायना होआ। जमदुवार पिकनिक प्लेस सहैगोन ना सहैया जेबो मिथिया। लामायाल' दं, ओंखायनो जों थांगासिनो आरो थांगासिनो। रावबो सासेबो मिथिफेरा। बिराद बिथोराव सफैथारबायलै लोगोफोर। अन्नानै नोंथांमोना जायखिजाया मिथिया हसियानो बे जायगायाव दाफैखा प्लिज। जमदुवार सहैयाबाबो माबा मोनसे गिदिंना फैनो हानाय जायगा मोनबानो जोङो बे जायगानिफ्राय गिदिंना फैनो होननानै थांगासिनो, गोसोआव एसे दाथ साननाय लानानै। बेसेबां सम नांबावगौब्रा सहैनोलाय प्लेसखौलाय। लामाया अन्थाइ गोजाजोब, नोगोद गाज्रि। सारि साखाथ' बेयाव खारनो हानाय नङा। जोङो आन्दायनासो फैबाय नामा जे बेखौबो खबर गैला। जों दासिमाव लासे खमसे खम 10 किल'मिटारसो बारबोबाय हाग्रा गेजेर गेजेर। जेबो खबर गैया। जेबो पिकनिक प्लेस ना मा प्लेस जेबो नुनो मोना, मिथिला। मोनगोन ना मोनहैया, सहैगोन ना सहैया जेबो खबर गैया। थांबायल' थादों आरो थांबायल' थादों। दैसा सफैलायबाय। थांनोबो हागोन ना हाया जोङो, दालांखौ बारनो हागोन ना हाया। औ, दैया रानजोब्बाय जानांगौ। गारिनिल'। ओइ गोथौथारलै, एसे मोजां सालाय। ओइ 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 बापरे बाप, गिनाय मोनोलै।
मोजां सालाय लासै लासै hey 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 ओइ उठि माबा जाबाय नामालाय आथिङा नांबाय नामा आथिङा साबाय खाफाल मोजां गारिजों गोग्लैदोंबाबो जेबो दुखु मोनासै आरो गारियाबो जेबो जाथ'वाखैसै माबा मोनसे जानायमोनब्ला मा जागौमोन बोरै थांनो हागौ मिथिला 15 किल'मिटार 16 किल'मिटार जालायलांबाय दाबो सफैयाखै माबा मोनसे जानायमोनब्ला थांफिननायाथ' गोजाननि बाथ्रा मा खालामगोनखौ मिथिला ओंखायनो लोगोफोर नोंथांमोना सोरबाफोर फैयोब्ला गारिया मोजां नङाब्ला दाफैखा हाग्रा आरो हाग्रा रावखौबो नोंथाङा नुनो मोननाय नङा माबा मोनसे जानानै थायोब्ला थैनायनि अनगायै आरो जेबो राहा गैया ओइ बान्दर खारलांबाय बान्दरनि अनगायै जेबो नुवाखै बेनोल' फार्स्ट जुनार नुनाया होमबा जों फाइनाली दायो पिकनिक प्लेसाव सफैबाय नैबे मोनसे दैसा जाय दैसानिखि भुटान आरो इन्डियाखौ खावनै खालामदों बैनो भुटाननि पाहार जों नुहुरबाय थानाया जों बेनिख्रुइ आरो मोनसे साबसिन मोनसे प्लेस दंबावोमोन पिकनिक जानाय प्लेस बे जायगायाव जोंखौ थांनो होआखै बे जायगायावनो भुटाननि पुलिसफोरा थायो आरो बेथिंजाय कभिड पेन्डेमिकनि थाखाय जोंखौ थांनो होआखै आरो जुदि मालाबाफोर थांना लायोब्ला भुटाननि पुलिसा हमनानै लांगोन ओंखायनो जोंखौ थांनो होआखै बेखौ गिनानैनो जों थाङाखै लोगोफोर जोंनिफ्राय मोनसे रिक्वेस्ट नोंथांमोना मालाबाफोर बे जायगायाव फैयोब्ला उइदाउट पारमिसन मालाबा फैनाङा बे पारमिसनखौ रायमना गेटआवहाय मोनो नोंथांमोना सोरबाफोर गोजाननिफ्राय बुजिनो मोननाय नङा मालाबाफोर फैनांगौ जायोब्ला फैनो लुगैदोंब्ला गेट पास लानानैसो फैनांगौ हाग्रायाव हाबनो जिहेतु रायमनाया नेशनेल पार्क जाबाय ओंखायनो जानला मानला दावबायारिफोरनि हाबनायनि पारमिसन गैया उइदाउट प्रपार चेनेल नोंथांमोना दा फैखा नङाब्ला जायखिजाया समावनो फरेस्टारफ्रा हमनानै दंफां सिखाव आरो जुनार सिखाव साजायनानै जेलाव जोबना दोननो हानायनि बिथांमोना पावार दंखायोसै दमदुवारनिफ्राय फैनानै दायो जों समायना संकस दैमानि आफाङाव सफैलायबाय नायदो खिन्थु मोनसे बाथ्रा नोंथांमोना देग्लाय बोसोराव जुदि पिकनिक जानो गोसो जादोंमोनब्ला संकस दैमानि आफाङाव दिनै जों बुजि मोनबाय नोंथांमोना दा फैखासै बेवहाय लिरनाय दङ नो पिकनिक जन माने पिकनिक जानो मोनला दा बिदिनो जोंनि गारिया क'क्राझार बिसमुरिसिम लासै लासै फैगासिनो आरो फैगासिनो नैबे पाटगावनि टल गेट लाब्लाफुथि Thank you for watching us. That's how our journey come to end.